नोंसिना फैथ'दो बिमा गैया दिनै रिक्साया गारिजों अबे थाङो गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' दायो ओंखारलायबाय आरोना नै जोङो नानिना देहाया मोजां ना बेनि थाखायनो स्कुलाव थांनो रेडि जाबाय स' थांगोन एसे अखा गैया आरोना अखा नागारबाय जल्दि थांगासै आरोना लोगोफोर स' थ'बाय थादो होनबा लामाया नैबे ससेयाव जोंनि ओरैजायबो मोजां आरोना बिदि दै गैया बै ससेयावल' नै बै मानसि थाग्रा ससेयाव बेयाव माने वालखौनो न' माने लामाजोंनो होनानै लाजोबदोंना माथो बुंबावनो बाङालिफोर माबा मोनसे होनबाबो नांलायो आरोना बिराद दावराव खालामो गावजों गावनो बिराद नांलायलायो बिसोरो जेबो होननो हाया आरो माने होननो हायो खिन्थु होनबाथाय माने दावराव जाखायो आरोना दैया बे ससेनि थाखायनो सेन्देल मोजां गाननो हाया जुथा गाननो हाया नानिखौ बामनांसिगोन दैया नुवाखैनो ओइ सेमखा दैयानो अयथासार Mami gaya nोंसिना फैथ'दो बिमा गैया नोंसिना नोंनाबो गैया दा मामि गैया दा थांनो थाहैदो ओइ बाबा फैदो नानि थानो साथामजोंसो लोगो जाबाय ओइ बाबा लोगोनि गारिजोंसो थांफादों आरोना स' दायो न'आव थांगासिनो टट'आनो दासो मेरला जाबाय दहाय खमथारमोन टट'खौनो मोनाखै फैनायावहाय आरोना नेबाय थाबाबो बोरैबा आब'मोनजों फैफानो मोननायखायसो स' लोगोफोर दिनै मानि दहायनो न'आव फैनानैहाय ओंखाम जाखांबाय मा जाखांबाय थोरसि लथा सुना दोनखांबाय ओमफ्राय नै आरो ओंखारफिनलायबाय आरोना आङो फैनानै ब्लगखौ डाइरेक्ट स्टार्ट खालामफैयासै मानोना आंहा माइरं जावनायबो गैयामोन हाखु दाखु जावफैबाय मैयाथ' बेलासिफैना जावफैनो हायासै जावनानै संनानै खावनानै जाबाय ओमफ्रायो दायो आङो थांनो ओंखारलायदों नै रेसन कार्ड आरो बस्था लानानै माइरं लायनो आरोना लायनानै दोनफैखानोसै आङो ओमफ्राय दा मानि बिदा डिउटियाव थांबा आङो नानिखौ हारसिं गालांनांगोन ना देहा मोजां मानि उन्दुदों आरोना नानिया एसे दुरबल मोनदों खोमा मानसियाहाय माने सिङावहाय एसे थायोना लोमजागाबाबो एसे बेनि थाखायनो उन्दुनानै दं बेनिखायनो आं फोजाला लांफालाबो बिदाखौ दा गालांथ'नोसै ओमफ्राय आं जल्दिसो थांना फैग्रोसै लोगोफोर ओमफ्राय दा माने बिदायाव डिउटि दंना स' थ'बाय थादो होनबा लोगोफोर माइरं लानानै फैग्रोसै टट' लाबाय लोगोफोर दायो थांनोसै आरोना नैबेनिफ्रायनो टट' मोनबाय आङो बैसिम थाबायलांनाङासै दिनैजाय ओमफ्राय नैबे पार्लाराव आंहा ट्रेडिं खालामफैजाथारनांगौ आरोना पार्लारानो बन्द' थाबाय थायो एनि टाइम बन्द'ल' नुयो आं खुलायानो जायोना जाया मिथिया स' थांगोननोसै लोगोफोर आयु ओरैबायदि गाज्रि जोंनि बासफोरनि लामाया बुंनांला आरोना बाजार मोनफैबाय दायो लोगोफोर आङो ओरैबायदि गरम सान्दुं गोसा बुंनांला ओरैबायदि गारि गाबनाय खोनाखायोना बासफोरा असान्थिखा आरोना लोगोफोर स' थांगोननोसै दायो समाबाय मोनफैबायनो लोगोफोर जायदिगी हाँ कंट्रोल सालनी जाए गोदानसो ड्राइवरा मिन्थिया बारा गोदान बानायगासिनो दं आरोना नै बेफोर न'फोरा सिफायला जोब्बाय गोजामफोरखौहाय
Sara ha? Dayo mayrong langgarnasay logofer lekako huna lagarnay so da logo मोनफिनगोन र' लोगोफोर दसे उनावहाय माइरंखौ लानानै थांगोरनोसै एकदमबारे माने लोगोफोरा मबाइलाबो चार्ज गैला आरोना खोनाखाबाय नोंसोरो so लोगोफोर माइरंखौ लाखांबाय आरोना आङो दायो माबायदि गोसोम नुथारदों जेबो सिनायखाया माइरंखौ लाखांबाय आङो लोगोफोर दायो थांफिनगासिनो दं आरोना आंनो जल्दि जाबायनो मानसियाबो गैयाना खालि खालिथार आरोना लोगोफोर so थांगोरनोसै न'आवहाय so लोगोफोर न'आव सफैफिनबाय आरोना आङो मा खालामखो बेलाय नानिनिबो टिभि देखायनानै होबाय आं सिखांबाय आरोना बे आं फैगौ मानि मालानो ड्रेस चेन्ज खालामना लाग्रोसै लोगोफोर ओरैबायदि गरम ना बुंनांला मबाइलाबो चार्ज गैला आरोना 10% अनलि चार्ज होनानै लाग्रोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' so लोगोफोर दायो हासबेन्डआ थांबाय ओमफ्राय बाइकखौ स्टार्ट खालामनो थिनदों एसे स्टार्ट खालामनानै दोननि बाइकआ ओरैबायदि हाद्रि जाजोब्बाय ना बुंनांला आरोना स्टार्ट खालामनानै एसे दोननि आरोना दसे 5 मिनिटसो माने गारिया गोबाव जाबायना स्टार्ट खालामनायनि स्टार्ट खालामनायनि बाइकआ नायदो मादि दुला दुसि मादि जानानै दंजोबो एकदम माने अबस्था गाज्रि जोबखासैहाय निउट्रेलाव दंना ओरैबायदि हाद्रि जानानै दंजोबो नै बाइकआ बुंनांला आरोना टायारानो दाबो बानायनो सफैयाखै आरोना टायारानो बाइकनि अबस्थायानो गैया लोगोफोर बाइकखौ दसे स्टार्ट खालामनानै दोनथ'नोसै दसे 5 मिनिटसो स्टार्ट खालामनानै ओमफ्राय बन्द खालामनानै दोनफिनसै आरोना गोबाव जाबा माने बाइकनि इन्जिनाबो थान्दा जानानै थायोना ओमफ्राय एसे बोरैबा जायो आरोना जोंना बाइकआ अखा सिबाय थाबाथाय बोरैबा जायोमोन आरोना थान्दा दिनावहाय आरो गोलोम बोथोर बारा एफा टेनसन गैया ओमफ्राय अनेकथा जिनिस बानायनांगौ दङ बाट फैसा मिलायनो थाखाय बानायनाय जायाखै आरोना ओमफ्राय टायारखौथ' अलरेडि दोनखांबाय दाबो सफैया आरोना माने बेसेबां गोबाव लाखो मिथिला आरोना जिखुनु जा 7 तारिखनि गेजेरावहाय सफैगोन देखायदों आरो फ्लिपकार्टआव बिहरदोंमोन आं होनदोंमोन एमाजनाव बिहर बाट खोथाखौनो मानियासै फ्लिपकार्टसो बिहरनानै लाबाय स लोगोफोर नायनोसै मा जायो सान्दुंआ ओरैबायदि गोसा होदों एसे माइरं एसे जावनांगौमोन दसे थानानै जावनानै लानोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय वाव जोंना रिक्सिया गारिजों अबे थाङो रिक्सि अलसिया जोंना लेक्सु खोनासंना लेहा दहाय स्कुलाव हरनाय आपेलखौनो दासो जादों दासो उन्दुना सिखांदों लेक्सु नोंबो जायो आपेलखौ नम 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 होनो नोंबो ओइ नम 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 हानसेक हो दे मोजाङै हो गुड बय दे हेन्सेक हो हेन्सेकखौनो होस्लाबा बेना जाम्बाना जानो लुबैनायानो एसे हर आगैनो सना थरासा अखानानै हो एसेनो औ हाथायजों अखानानै होदो औ बेखौनो होदो लाबो जाबाय दे नोंहा जाबाय नोंहा ओंखाम जाखायोना दिदिया ओंखाम जानो बादोंनो हनै थुखैनांगौमोन बेखौ अखानो हा थाम्फै आयु ओइ साला थाम्फैया थै लोंलायलायबायमोनहाय जि गोसा थाम्फै हरदों आंखौ स लोगोफोर बायहेरायाव जिरायनानै दं आरोना बिराद गरम लाइनबो गैया न' सिङावबो थानो हाया माबो थानो हाया ओमफ्राय नानिया उन्दुनानैनो दा सिखांदों दहाय सिखांखांबाय ओमफ्राय सिखांनानै गेलेना आरो उन्दुफिनबावदोंमोन आयु जि गरम मोनबाय हा गोलोमफुजोबलाबायबाय न' सिबनायानो ज' लोगोफोर दहाय माइरं जावनो होन्दोंमोन बाट जावनाय जायासै जि सिनस्रिया बोरैबा मोन्दोंना ओमफ्राय आयु जि थाम्फै हरबायहाय रेस्ट सावनांसिगोन नै बायहेरायावबो जिरायजाला रेस्ट लायना सिनस्रि सानाय मोननानै जावासै आं माइरंखौनो गाबोनसो जावनोसै लोगोफोर स' रेस्ट सावना लाग्रोसै र' लोगोफोर ओरैबायदि थाम्फैना बुंनांला जिरायजाया आरोना बायहेरायाव आयु जिरायदो सिथिंदो जिरायदो
बबेयाव थाङो उन्दुबाय थानो नाङा फैदो दलद जिराय फै हामा बांद्राय उन्दुबा लोमजासिनोसो ना देखियो उलु रेसबाव थाम्फै अरो नालाय फाग्लासो सेदासिनो होमबा ओरैबायदि गरम बेलासिबाय मोनागुलायनोसै नै होनबाबो गरमानो खामदों आरोना स' लोगोफोर माथो खालामबावनो दिनैबो दिना बिदिनो थांबाय आरोना स' देहा बारा मोजां मोनाखै आंबो गरमजोंनो एकदम देहाखौनो दुरबल मोनथारदों आरोना सिनस्रि सिनला साजोबबावदोंसो बोरैबा बुगाव बुसि नुदों स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै बांद्राय गोलाव खालामबाय थाला बाबाय आङो बोरैबा मोनदों देहाखौहाय स' ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार